पान्जाबनि मन्त्री अकरा भगवन्त मानक केबेंगिनो जुवाक फेकजांनाय ककसिल जामुं फाइगा जुवाक फेकजांनायनि बागिनो बनो बिरखुंनि तिख्लाइनो रोमानि ककसिल जामुं फाइगा पंजाबनि मन्त्री अकरा भगवन्त मानक केबेंगि जुवाक फेकजांनि ककसिल जामुं फाइगा जुवाक फेकजांनि बागै बनो बिरखुंनि तिख्लाइ रोमानि ककसिल जामुं फाइगा लुफ्थान्सा एयारलाइन्सनि बोखाक्तै साइमांगा एयारक्राफ्ट सलाइजाकमानि बागैनो जरा किसा यागुलो बिरखुंनो सारुका एएपी बदलनि स्पोकपर्सन बलविंदर सिंह केंसाका पुइला साकलाइजाकनि रायदानो रगैनो 19 सेप्टेम्बर किफिलका मन्त्री अकरा काइचार सालनि बागै जर्मनीआव थांका पंजाबनि मन्त्री अकरा भगवन्त मान कक्ति साला फ्रेंकफर्टनि सिमी दिपरनि 1:40 PM बिरखुंगो किफिला तंगमानिबो फियाबा बिरखुं सारुंनानि किसा लेरखा आबुनि बागै 4:30 PM आ बिरखुं सारुका मन्त्री अकरा भगवन्त माननो बिरखुंगो थांयावै तां सालनि फुंगो बिरखुंगो काका बो सालनि यागुलो दिल्लीआव फाइमानि बाय केबेंनाय बदलक गोबांमा ककसिल जागाहनि साइमांगा केबेंनाय बदलक साका भगवन्त मान जुवाक फेकजांनि बागैनो बिरखुंनि तिख्लाइ रोजाकाहनै अकाली बदलनि नायकलफां सुखबीर सिंह ट्वीट खलाइ साका काइसा बोरिं पार्टी मुं पार्टीका हनै पान्जाबनि मन्त्री अकरा भगवन्त माननो बिरखुंनि तिख्लाइ रोखाहनै तामुनि बागै हिंगे जुवाक फेकमानि हिमै सुदु मानलिया हनै बिनि आबहाय तमुंनि बागै पान्जाबनि लुकुरो बेलाइनो लाचिजाका हनै साका तफानो एएपी बदलनि स्पोकपर्सन मलविंदर सिंह केंसाका पुइलानि रायदानो रगैनो 19 सेप्टेम्बर किफिलका मन्त्री अकरा सोशल मीडियाआव ककरंनो तैयि फल्स प्रोपागेंडा फुनुकजागै तंगो हनै साका एएपी नि स्पोकपर्सन बियो रिपोर्ट ककखरां